UN एकाडेमि बे फरायसालिया 2002 आव गायसनजेननायनिफ्रायनो जोङो सरस्वती फुजाखौ गाजा गोमजायै फालिबोदों। प्रत्येक बोसोरावनो जोङो बर'आव जिहेतु मोननै धर्मनि गाहाय फरायसाफोरखौ जों बेवहाय नुयो, बाथौ सिबियारि आरो ब्रह्म सिबियारिफोर। दा बिसोरनि थाखाय जों सुबिदा होनायनि मुङाव बे मोननैबो माने राहाजों फुजा होनायखौ जों लाखिदों। गथ'फोरनि सोलोंथाइ लानाय, जौगाखांनाय, गोजोन सान्थि बेफोरखौ मिजिं खालामनानै बा बोर बिनानै जोङो जेब्लायबो बे लोगोआव जोङो UN एकाडेमिनि जे उन्नति जौगाखांनाय बेखौबो हास्थायनानै बे फुजाखौ जों प्रत्येक बोसोरावनो फोरबो हिसाबै फालिबोबाय थानाय जादों आरो। दिनैनि गोथार सानाव मा बुंगोन? जिहेतु फरायसाफोरा फुंनिफ्रायनो आर'ज खालामनायखौ नुनो मोनदों। आচ্ছা, बे फोरबोआव जोङो जेब्लायबो सान्थि आरो गोजोनखौ हास्थायो। बेजों लोगोसे गियान जौगाखांनायखौ जों जेब्लायबो हास्थायो। फरायसाफोरा जेब्लायबो बे फोरबोआव जोबोद गाजा गोमजायै जों बाहागो लानाय नुयो। देग्लायबो बिथांमोना दाखालि सानथामसोनि सिगांनिफ्रायनो बेफोरखौ खालामनाय आरो बिसोरखौ साजायनायफ्राव बिथांमोना लोब्बा लाखिनानै बयबो खामानि ज' मावलायो आरो गोसो खुसियै खावलायो। आरो दिनैबो जों नुदों फरायसाफोरा जोङो बे सानाव फरायसाफोरखौ इउनिफर्माव फैहोलाया, जे जाय जेरै गोसो गोनां बा गोसो मोजां मोननाय बावनो बिसोरो गाव गावनि ड्रेसखौ गाननानै फैनो हागोन होननानै जों बिथांमोनखौ बुङो फरायसाफोरखौ। दा बे हिसाबै जों नुयो गथ'फ्रा हागौमानि गावसोरनि गोसो खुसियै ड्रेसफोरखौ गानबोनानै सोरबा बर'नि ट्रेडिसनेलखौ गानो, सोरबा बिदिनो एसे गुबुन स्टाइलावबो गानो। दा जाय हक जोङो गथ'फोरखौ जोबोद रंजा बाजा गोजोनै बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोनो आरोखि।